Hello लोगोफोर नोंथांमोनखौ फामिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय दायो थांसिगोन डिउटि दिनैहाय फार्स्ट टाइम माने ब्लग लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो ब्लग लानो हासै आथिङाबो जा सादों आरो मैया स्कुल हाबसननांगौ हाब्र'नानै आथिं सादों आयो जुथाखौ गाननाया मोजां जायाखिसै आंना सान्दुङाबो जा गोसाखाना गारामाबो थरायदों सिगुन बोरायनि साव होनाया नांमारखो नामाब्रा आंनावलाय आयो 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 अयथासार सान्दुं बिदि थाबायनानै थांब्ला खामख्रेंलांजोबगोन मोदोमानो मानसियानो नायनो हाया नै दसेबो आरो नोंथांमोना सिख्लाबा देखायदो खिबुन जानाय दे फैदो होननाय बोराय बुरै सानैजों थाबायदों मालाय आथा भैया नाखबा साजायगासो मेला जानो नागिरदों मालाय जोंबा बेरायनो मोनगोन ना मोना जाखो आंबा साजायगासो मेला होनो बेरायबाय थायाहाय फैसा गैजाया थाखा गैजाया खें गोजा आरो नै गासिबो पार्किं खालामजोबगोन होमबा पेलेसा बेनो आयौ जिमुआ देखायहरलाय ओमफ्राय बैया माने गाखोग्रा बायदिसिना खालामदों नालाय बेखौ देखायलांनोसै बेजोंहाय खालामगासिनो गाराम्बा थरायदों गाराम्बाबो गैया बेनोलायनो केस गेलेनो नागिरदों थुर थांनिया बिदि मोनलांगौमोन फैसा गैजायाना खुसेर बिदैखौनो लोंनो हाया आं थगायबावो साला मानसिफोर गेना रोङा हौरैसो एन्ट्रि खालामग्राया जालायबावखायो अफिसबानो जेन आं फैफेराखै आरोखि ना लानानै बबे जायगायाव थाङो नुखाबायना लावै लावसो थाबायलाबोजोबमोन थांखायालै लामायानो आयो दास हालाय खालाय आं थाबायनोहाय खर' सानाय लोगोफोर एसे लाहार फाहार खालामगासिनो दं मोजांखौ नुहुरना ओमफ्राय दंफां थाथेयो दे बानायगासिनो हनै सान्दुङा हालाय खालाय थोस थाथ'नांलायबायनो बिनि सायायावहाय हाले सान्दुङा थाबायनोहाय बे साजोब्बाय नैबे आल' जोबखाबाय आंनिया नैबेबो हालायलायमोन लान्दालाना सान्दुं एखे सान्दुंजोंसो मोखां थाबायदेरनांगौ जायो गारिबो होआ साला थाबायहैसो जोङो सैमा बायदि आयदै जाम्बासियान बायदि नायलाङो रोगानाबो दोनहैया डिउटि माबाखौबो मोनफैखाबाय रेस्टुरेन्टखौबो भिडिअखौबोनो दोननोसै नामा रेस्टुरेन्टखौथ' सिगांनिफ्रायनो देखायबोखाबाय ना मा होनदों बेनिखायनो भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो जुदि सोरबाफोर चेनेलावहाय गोदानै फैदोंब्ला बा फेसबुकआवहाय गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना फल' खालामनो बावनो नाङा आरो चेनेलावहाय साबस्क्राइब खालामना होनो बावनो नाङा लोगोफोर आरो गोबां मानसियानो अनसायदों दि आरो शेयार खालामना होदों दि बेनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ आरो बेफोरबायदिनो जाहाथे शेयार खालामनानै होयो बिनि थाखाय आङो बयखौबो खावलायनाय थाबाय गोजोन्थों।